हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि नैबे ममेन्ट सान बड'लेण्ड ब्लग चेनेलावहाय गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो गोबाव समनि उनाव दिनै मोनसे फिसा ब्लग भिडिअ लानानै फैदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दसे सम बरननानै नायलांगोन होननानै बे भिडिअआ थांनाय 26 जुलाइनिनो बेनिफ्राय आङो सम मोनैनि थाखाय आङो दिनैसो आपल'ड होनो मोनदों लोगोफोर बे दिनखालि जोङो भुटान फारसे थांदोंमोन मानोना स्कुलाबो खुलिनोसै नालाय सामार भेकेसनाबो जोबनोसै बेनिखायनो सानाखौ एसे बेरायहैना होननानै जोङो लांनाय जादोंमोन नायलांदो लोगोफोर फिसाया आंना बिराद मोजां मोनो खिरखिनि बाहेराव एकदम खर'खौ गारनानै माबा माबि खोनागासिनो दं लोगोफोर बारजों मोजाङै खोनायाखै जानो हागौ बिराद मोजां जाबाय लोगोफोर दे सोरबाफोर जुदि गेलेमफु भुटानाव थांनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय बिराद मोजां खबर लामाया एकदम जेबो खुथुर खाद्रा गैला हाखर हाला गैला एकदम स्लिम जाबाय ओमफ्राय नै फिसालाया आंना बे उन्दैयाव फैदोंमोन नालाय दा बेखौ गोसोखांदों आरोखि ओमफ्राय सोर सोर फैयामोन सोरजों फैयामोन बेखौ गाव एसे बुंगासिनो दं गोसोखांनानै बिराद थाब सौहैदों जों लोगोफोर 1 घन्टानि एसेल' बारा लादों बिराद मोजां स्लिम जाथारबाय लामाया लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना थाङोब्ला माब्लाबाबो भटार आइडि कार्ड नङाब्ला आधार कार्ड बेफोरखौहाय लांनो दाबावथार गथ'फोरनिखौ अबसे लानाय जायाखै अब्लाबो बायसान्सनि थाखाय आं लांफाखादोंमोन नाथाय नाङाखसै आरो जायफोरना सिगांहाय थांखांनाय रेकर्डफोर दङब्ला बिथांमोननियाहाय थाब जायो आरो जायफोरना थांफेराखै फार्स्ट टाइम थांदों बिथांमोननि थाखाय केमेरा खेबनाय जायो जोंना सिगांबो जोङो थांखांखानायमोन नालाय बिदिनो सम मोनब्लानो थांनाय जायो बेनिखायनो जोंनिया थाबैनो जादों आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आंना फिसालाया मोख्रा नागिरबाय थादोंमोन ओमफ्राय मोनफैमारबाय आरो ओमफ्राय फिसालाया बिराद खुसि मोख्राखौ नुनानै आयै फिसालाया भाई मैंने तेरे को खिला दिया खाने दो भाई मैंने तेरे को खिला दिया इधर आओ ऑर्डर कराए माकी को ऑर्डर कराए होने खत्म आयो खनजों थाइथाम खाथिसिनाव लै होबावदो ब्रा बाबा होमबासो बिसिम फैगोन लेंहरबाय नै खेबबाय फैबाय नै नै ओंखारथों दं थांबाय ओके मानदे ब्रदर बाय बाय क्या बोला तुमने बाय बाय थैंक यू फॉर कमिंग टू माय ब्लॉग बाय बाय ओके बाय चलो आगे देखते हैं चलो होने दूसरा गाड़ी भी आया बाय और देखो वो लोग भी खेला दे रहा है वो लोग भी आसन बाय मोख्राखौ लोगो मोननानै फिसालाया बिराद हेपि जाबाय दे बेनिफ्राय मोनसे खोथा आरो जेब्ला जोङो ओंखारबोफिनो माब्लाबाबो एक्जिट जाफिनो दाबाव नङाब्ला बिदिनो गथ'फोरा सिथाबनानै दोनजानाय जायो एन्ट्रि जानायजों लोगोसे ओंखारबोफिननाय समावबो जोङो एक्जिटआव जाफिननो गोनां आरो दानो जोङो थाङै नै सौहैबाय आरो लोगोफोर जोङो थाबैनो सौहैदों बेनिफ्राय बे दिनखालि ना बिराद भिरमोन आरोना माने अफिसबो बन्द'मोन नालाय फर सेटारडे लोगोसे जेनेबा सामार भेकेसनाबो जोबनोसै बहुत मानसि फेमिलि लानानै थांदों आरोखि ओमफ्राय बिराद भिरमोन जोङो पार्किं खालामनो जायगाखौनो मोनाखै एकदम ओरैहाय बै लेफ्ट साइडथिंसो जोङो सिङावसो दोनहैनांदों आरो बेयावबो बिराद लाइन जोबमोन आरो गारिया बेनिफ्राय नै
लोगोफोर जोङो एन्ट्रियाव फैबाय ओरैबायदि गोलाव लाइन ओमफ्रायनो लोगोफोर मोनब्रै दङ बाहाय अब्लाबो थोलायलाया फैदों आरो फैदों बेनिफ्राय जोङो एसे गेंग्रो गंग्रुंबो जानो गोनां जादों मानोखि जोङो एथ' गोबाव 1 घन्टानि बारा जोङो लाइनाव थानो गोनां जादों उन्दै लानानै ओमफ्राय सोरबा मा खालामो बै सिगाङाव जमा थाफानानै थाब सोसनहरफानो सेस्था खालामो आरोना ओमफ्राय उननि मानसिफोराबो नोजोरजोबमोन जोंबो नोजोर खामोन आरोखि ओमफ्राय बेयाव एसे बुंलायलायनाय जाबाय ओमफ्राय उनावहाय माने लाइनाव खालामनानै होबाय आरोखि सिंनाथ' नुहुरा नालाय सोर लाइनाव थादों सोर मादों थाब हरनायखौ माब्लाबा नुहुरा ओमफ्राय खोन्थानानै लाइनाव खालामफिनबाय आरोखि बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट जोंना गारियाबो फैबायमोन ओमफ्राय गारिखौहाय माने बे गेटनि बाहेरावनो दोननांगौ नालाय लोगोफोर एन्ट्रि जाखांनायनि उनावसो लायफिननांगौ बेनिफ्राय गारि फैनायजों जोङो डाइरेक्ट जोङो पेट्रल पाम्पआव थांग्रोबाय आरो माने जायहा भुटानाव थाङोना बिसोरो रावबो माने ओरैनो फैफिनखानाय नङा आरोखि भुटानाव थाव सोआलासिनो मानोना बाहाय थावनि रेटआ खम होननानै जों बयबो मिथिगौ बेनिखायनो जोंबो फैबाय आरो ओमफ्राय जोंबो सोबाय नांगौसिबांनो बाराखौनो सोनानै लाबाय बेनिफ्राय नै लोगोफोर बै हाजोजों ओमफ्राय बै माबाजों मा होनो बै बुद्धिस्ट माबाजों न'जों ओरैबायदि मोजां नुहुरदोंना बेनिफ्राय जोङो लगे लगे ओंखामबो जानो फैखाबाय आरोखि मानेखि अलरेडि टाइमा 12 बारखाबायमोन नालाय ओमफ्राय नैबे कुकु ग्रेन्डआवनो जोङो फैबाय बे आंनि फेभरेट हटेल बाहाय जोबोद मोजां फेसिलिटिसफोर दङ पार्किंनि थाखायबो लोगोसे बिनि गासिबो जानाय लोंनाय बिनि सार्भिस गासिबो मोजां जोब आरोखि मोजां मेनुफोर दं बेनिफ्राय बिनि वाशरुमाबो जोबोद मोजां लोगोफोर एकदम क्लिन हेभि लुक्स ओमफ्राय नै फिसालाया आखाइ सुबाय ओमफ्राय हेन्ड ड्रायारबो दङ लोगोफोर बाहायनो फिसालाया हेन्ड ड्राइ खालामस्रोलायखाबाय आरोखि ओमफ्राय आंबो थानो हायाखिसै आरो मोनसे मोननै सिङावनो वाशरुमावनो आंबो फट' लाबाय भिडिअबो एसे लादेरबाय ब्लगाव सोफानो होननानै बेजों लोगोसे जोंना जानायाबो सफैबाय जोबोद गोबाव नेनांदों दे जोङो मानेखि आइटेमा जों बुरजा लादोंमोन नालाय बेनोसै लोगोफोर आङो प्लेनखौनो लादों राइस प्लेन ओमफ्राय दालिखौबो आं प्लेनखौनो लादों ओमफ्राय चिकेन चिल्ली ओमफ्राय पर्क फ्राय लादोंमोन ओमफ्राय चिल्ली मासरुम बेखौबो लादोंमोन ओमफ्राय बिदिनो फ्रेश काट फ्रुइट्स लाबाय डेजार्टआवहाय आइसक्रिम लादों भेनिलानि बेनिफ्राय बिदिनो ग्रिन सलादनि माबि दंबावोमोन आरो बावबाय ओमफ्राय जों जाखांग्रोमोना जोङो बेरायनो थांबाय आरो ओमफ्राय जेब्ला जों बेरायनो थाङो अब्ला बहुत मानसिया एसे फैफिनबायमोन आरोखि ओमफ्राय जोंबो एसे गेसें जाथों सानखादोंमोन आरो मानोना बांद्राय मानसिबाबो एसे बायो एकदम गारि दोननो जायगा गैलायै जादोंमोन नालाय बेनिखायनो जों जागौमानि माखासेया बेरायनानै फैफिनबायमोन आरोखि बेनिफ्रायनो लोगोफोर ओरैबायदि मोजां मोना बै हाजो हाला बिफां लाइफां एकदम ओरैबायदि ग्रिनारि बिथांमोननि बै कालारिं फ्लेगखौबो जि मोजां नुयो बेनिफ्राय नै फैयै ओमफ्राय बाहायनो खन्द' बिराद झरनाफोर दं दे ओमफ्राय बे झरनायाव हाजोनिफ्राय दै बोहैनाया ओरैबायदि मोजां नुयो ओरैबायदि गुसु एकदम फ्रेश लफि खालामखायो आं एसे ओंखारनानै दांखौ आथिं आखाइ सुगौ सानदोंमोन आरोना ओमफ्राय लामाया बाहाय लाखिजायाना बाहायबो दङमोन आरो बेनिफ्राय जोङो ओरैबायदि मोजां नुखायो मोजां नुयो ओमफ्राय सफैबायानो लोगोफोरजों सफैग्रोमोना फिसाया ओंखाम जाग्रोमोन नालाय गय नागिरसोदों फैनाय लोगो मानसि गयाबो मोनबायनो गया बिसिना बेबायदि फानो आरोना प्लास्टिकआव पेकिं खालामनानै गय सुनै फाथै नारेंखल सेस्रोलायो आरो बिराद गोथाव मोनो आंथ' गय जाला ओमफ्राय नारेंखलखौ जादों आरो एसे मेम'रि थाथोंसै होननानै जोङो बेरायबाय आरो नै एकमाना बिदाजों थांबाय आरो बिमा बिफाजों थाखायाखिसै बियो ओमफ्राय खेबनानैबो होआखिसै इन्डिया बेरायगासिनो ओमफ्राय जोंनो एसे मेम'रि थाथोंसै होननानै देनां बोरायथारबा बुरैथारबा नायनोसै होननानै जों एसे लाबाय आरो ओमफ्राय नै बेना गयानो जाखाङाखै अब्लाबो एसे थाबायग्लांहोबाय ओमफ्राय लोगोफोर बहुत मानसियानो बाहाय
भुटानिसनि जे कालचारनि ड्रेस बेखौहाय कालचारेल ड्रेसखौहाय बिसोरो गाननानै फट' लादोंमोन आरोना बहुत मानसियानो रेन्टआवहाय रेन्ट होग्राबो खाथियावनो दंखायोमोन आं लानाय जायासै आरो ओमफ्राय नै बे दैया ओरैबायदि मोजांना लोगोफोर लोंनोबो हायो आथिं आखाइ सुनो गासिबो खालामनो हायो आरोखि ओमफ्राय जोङो लगे फैफिनदों दे लोगोफोर बांद्राय गोबाव जों थानाय जायाखिसै बहुत मानसि नै बिराद मानसि ओमफ्राय जोङो फैफिनबाय फैनानै फिसालाया मोनसे जायगायावहाय लानानै थांदों आरो जोंखौ फैफिननायावनो लोगो मोनखायो अबस्से दालाङावहाय बाहाय लाखिनो थिनदों आरो उन्दैया ओमफ्राय बे दालाङाव गाव एसे ओंखारनो लुबैनानै लाखिबाय आरोखि ओमफ्राय जोङो सौफैबायानो नै लोगोफोर एसेल'थारसै नै सौफैबाय लोगोफोर ओरैनो मोजांमोन बाहायबो भिउआ बै गाहायावना दुगैदोंमोन मानसिफ्रा बहुत मानसि दुगैयो आंबो माने जोंबो माब्लाबा फैबा नेक्स्टआव फैबा दुगैनोसै सानदों आरो ओमफ्राय बिराद सान्दुंमोन लोगोफोर ओमफ्राय एसे बिसोरखौ खेबना होबाय आङो फिसाखौ ओमफ्राय खेबजानानै बिसोरो थांबाय आंखौ खेबनो रावबो गैला ओमफ्राय आं फैबाय आरो आंबो एसे बिदिनो लानानै ओमफ्राय जों शपिं खालामाखैमोन नालाय दा शपिं खालामनो थाखाय जोङो टाउन फारसे थांगासिनो दङ लोगोफोर आंहा बहाबा थांबाथाय एसे शपिं खालामदेरबोनो मोनाबाथाय माने माबा थाबोनाय मोनस्रायो आरो बेनिफ्राय नै जोङो नैबे मोनसे माबा मोनसे नाममोन बे मलनि नामा आं बावबाय आरोखि बाहाय जोङो फैबाय आरो ओमफ्राय मोजां मोनदों आङो बिनि कालेक्सनफ्रा बिराद मोजां क्वालिटिनि गोजा एक्सपेन्सिभबो दे बहुत बाहाय ओमफ्राय जेबो डिसकाउन्ट गैया एकदम फिक्स रेट जोब ओमफ्राय क्वालिटिनि खेथ्रआवहाय आङो 100आव 90%खौनो होगोन आरोखि मोजां बिदिनो जोंबो कয়েকটা नांगौखौ लाबाय आरोना नांगौखौ जोङो लायाखिसै बेनिफ्राय फैनानै बिफाया बिल होदोंमोन बेनिफ्राय फिसालाया मोनसे जायगायाव लेंगासिनो दंबावो आरोखि बहाबा लेंदों बे जोंनो खोन्थाया थांनानैसो बियो जोंखौ एकदम लेंलांथारबाय आरो खिन्थाबाय माने बियो मोनसे स्पर्ट शपआवसो जोंखौ लानो थांदों आरो जोङो जेबो आइडियानो गैयामोन बे गथ'आ जे जोंखौ बेयाव लेंलांगोन होननानै बल नांगौनो बेनो बलखौ एक्सुवेलि बेयो बैहायबो लाबोखादोंमोन आरोखि ओमफ्राय बेयावबो बल गिदिरखौ नांगौनो लाबाय आरो बियो ओमफ्राय एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों आरो बे जोंहानि फिसालाजों ओमफ्राय बै दखानाव थाग्रा हिन्जावसा गथ'जों आरो ओमफ्राय उनावहाय बै गिदिरखौनो लाबाय आरो बेयो ओंखायनो आंहा एसे दासो नुसनदों आरो सानग्लास मोजांमोन बेखौ लाबाय मोनसे ओमफ्राय नै फिसालाया माबायदि नुदों लोगोफोर आंनि सानग्लासखौ ओमफ्राय नै एसे फट' लाबाय आरो लोगोफोर मेम'रिनि बेखौनो एसे नायसाबलांदो ओमफ्राय मा लाबोदों भुटाननिफ्राय बेखौ आङो खिन्थानोसै एसेनो बारा जेबो लाबोआखै लोगोफोर बिनिफ्राय नै किटचेननि सामानखौ खिन्थाग्रोनोसै लोगोफोर नैबेखौ बिफाया लादों बर'सिलनि बिराद मोजां लोगोफोर दामाबो मोजां बेनिफ्राय आं बै काप गंनै ओमफ्राय नैबे सल्टफर्टखौ लाबोदों मोनसे आरोखि बिराद किउट दे एकदम हेभिबो नायनोबो सि मोजांखाना ओमफ्राय आङो बेखौ बिराद गोबावनिफ्राय नागिरबाय थादोंमोन आं क'क्राझारावबो मोनाखै ओमफ्राय आं बेयाव मोननायखाय भुटानाव मोनहैनायखाय आं लानानै फैखाबाय आरो बिराद मोजां मोनदों आं ओमफ्राय आङो दिनै बाहाय साहा लोंनाय नायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर गानग्रा जोमग्रानि खेथ्रआव आंनाव लानाय जाबाय बिसोरो जेबो लायाखिसै आं नैबे टि-शार्ट गांसेखौ लाना फैदों आरोना फिस कालार बिराद मोजां लोगोफोर एकदम 100% पियर कटननि बिराद कुल बिनि लुक्सआबो कुल ओमफ्राय गाननोबो बिराद कम्फर्टेबल दे लोगोफोर मोजां नुदोंना लोगोफोर कालारखौहाय जोबनायाव लोगोफोर आं नैबे बेगखौनो दिन्थिनानै फोजोबनो सानबाय मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय लोगोफोर बे बेगखौबो भुटाननिफ्रायनो लाबोनाय जादोंमोन बिराद सफ्ट बेयो सिगांथिंबो उनथिंबो बाजायो आरो गोसोबा आखायावबो बेबायदिनो लाजायो आरोखि
So thank you so much for watching, guys. Bye bye.